गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसाम सोरखारनि मोनसे गोग्गाथाव जाफुंसारनाय 1500नि बारा नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ रानना होदों। सनितपुर जिल्लानि गुफुर हालामनि बरफुख्रि गेलेग्रा फोथाराव गुफुर हालामजों लोगोसे बिश्वनाथ नौदुवारनि माखासे रायजो राजाफोरनो दिनै हानि फोरमान बिलाइ रानना होनाय जादों। हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियावनो बाहागो लायो आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका, इउजि ब्रह्म, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांमोना। ननै सेरफां ब्लक कमिटि इउपिपिएलनि सेथि बोसोर जथुम्माया खुंफुंजाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 33 नं ननै सेरफां ब्लक कमिटि इउपिपिएलनि सेथि बोसोर जथुम्माया पुथियाचां गुदि आफाद इउपिपिएलनि सिङाव थानाय साख्लिसार आमलाइगुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजालांबाय। फुंनि हाबाफारि बायदियै दोलोन फेरफ्लाखौ बेरहोयो ब्लक कमिटिनि आफादगिरि कृष्ण बाहादुरगिरि बिथाङा। फुंनि समाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावना गोसोखांना मान बावो। दिनैनि खुंफुंनाय बोसोर जथुम्मायाव कृष्णगिरि बिथांनि सामलायनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। लोगोसे गेवलां मेलाव आलासि महरै बाहागो लाफैबावो सावथुन मुलुगनि फेस्ला फावगिरि फैला बरगयारि बिथाङा। सिमा ओनसोलनि गामियारि रायजो राजाफोरनि जेंना आयदा आरो सोरखारि बिथांखिफोरनि फारसे सांग्रांथि लाबोनो थाखाय सांग्रांथि मेल खुंदों। क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै सिमा ओनसोलनि गामियारि रायजो राजाफोरनि जेंनाफोर आरो सोरखारि बिथांखिफोरनि फारसे सांग्रांथि मेल खुंदों। साननैनि हाबाफारियाव दाखालिनि समाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाल डेकाजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावफारियाफ्रा बाहागो लादों। थिग बिदिनो मैयानि समावबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि पिस्टेसन नब्लाङाव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो पद्रामपुर गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे गुवारै सावरायनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लाना बिटिआरनि सोलोंथाइ बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावफारियाफोर आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। मेलनि गेजेरजों बिटिसिनि सोलोंथाइ बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआ बुंदों बिटिसिआव थाबैनो फोरोंगिरि मासिनि थाखाय स्पेसियेल टेट आनजाद खुंनाय जागोन होननानै। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। थाखो 8आव फरायबाय थानाय रंजालि बसुमतारिया थांनाय मंगलबार मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो गोमानानै दङ। ढेकियाजुलि हालामनि सिङाव थानाय बाटासिपुरनि मानिपुर गामिनि थागिबि दिपेन बसुमतारि आरो फुलमति बसुमतारिनि फिसाजो रंजालि बसुमतारिया 24 जानुवारि एबा मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो गावनि न'निफ्रायनो गोमानानै दङ। बेनिखायनो सोरबा बहाबा नुसनबायब्ला 6026786781 जानबुं नम्बराव कल खालामना न'खर खौरां होनो थाखाय न'खरनि सुबुंफ्रा खावलायहरदों। भारतारि लाइमोन क्रिकेटार सूर्य कुमार यादवनो आईसीसीआ बान्था होदों। लाइमोन क्रिकेटार सूर्य कुमार यादवआ 2020 मायथाइयाव इन्टारनेशनेल T20 क्रिकेट गेलेनायाव बयनिख्रुइबो साबसिन गेलेनानै दिन्थिनो हानायनि थाखाय आईसीसी एवार्ड्सआव क्रिकेटार अफ द इयार महरै सायख'जादों। बिजननि मानगोनां एमएलए अजय कुमार रायनि गारिया जाब्रबथाय जादों। मैया हरनि समाव बिजननि एमएलए अजय कुमार रायनि गारिया भबानिपुर 20 नं राजा लामायाव जाब्रबथाय जादों। गुवाहाटीनिफ्राय बिजनी फारसे फैबाय थानाय समावनो नलबारि जिल्ला आबगारि बिफाननि दैदेनगिरिनि S01FF5707 नम्बरनि गारिया गोख्रैथि खमायनो हायैयाव सौग्रावो। बे सौग्रावनाय जाथायाव एमएलए बिथाङा बांद्राय दुखु मोनाखै होननानै खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां आरो गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनोबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय निज्लागुरि निजरा इक' टुरिजमेन्ट पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बोहैथि दाननि 22 जानुवारि खालि बे बोसोरनि थाखाय दोनथ'नाय जासिगोन होनना निज्लागुरि निजरा इक' टुरिजमेन्ट पिकनिक स्पट खुंफुं आफादनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनाय जाबाय। बेखेवजेननायनिफ्राय दावबायनो फैनाय एबा लावखार ओंखाम जाफैनाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खुंफुं आफादनि आफादगिरि दिपेन प्रधान आरो नेहाथारि सोमखोर बसुमतारि बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों साबायखर बावहरो। लोगोसे फैबाय थानाय बोसोरावबो लैहोर लैहोर फैनानै रंजाफैनो थाखाय गुरै खावलायहरो।